वा आफा नों बेयावसो फैबावबाय दसे बेरायफैबायब्रा आबा अके डेड मोजां दे मोजां नोंबो फैयाबाबो रागा जोङो नालाय दसे बेरायफैबाय औ माथो बेबायदिनो फैनांगौना बेबोथ' नोंनि न' नालाय नंनायाथ' नंगौ नाथाय आंहा बेयाव थाबाबो सान्थि गैखाया बैयाव थाबाबो आरो रायजाबायनानै दिन थाङो मा होनबावनो सोरांनि लाइफआनो बिदि जालांबाय आफा गाज्रि मोना दै नाथाय आरो सासे लाबावबाथ' गैलामोनलै नोङो होद बेथा हामाब्रा बेबायदि दासो हामा हुमा होननानैलाय मा मोननोब्रा आफा गोदोनो सानबाय बायनांगौमोन बेफोरखौ ओमफ्रायथ' नोंनि आइखौ लायाबाथ' नोंबो फैनाय नङामोन ना आबा इस बिदि नङा रा आफा आंनि जोनोमानो आंनि हाथरखि बेबिखौ लोगो मोननो थाखायसो मोनखादों बेथा ओमफ्राय नोंहा बुहुमाव जेबो खाम गैला माने बिहामजोनि थाखायल' फैदोंबा बे बुहुमाव बिदिद्रायबो नङा रा आफा जास्ट बेलाय मोनसे आंनि डायलगसो आंबो सेंग्रा समाव बेबायदि सानोमोनलै आबा माथोरा नोंनिबो एसे लादोंब्रा आङो नाथाय बैफोरखौ होनाखैलां गोदोना गोदोन जानानै थांबायलै आबा बेफोरखौ गोसोखांबाय थानांला थेवबो बोरैबा सानफ्लाङोलै आफा मा खालामनो देनाय नोंनि लाइफआनो दिनै ओरैबो जाया बोरैथिंबा मोनथिगौ बेथा थेवबो आङो नाथ' नोंसोरखौ जेबो खमि जानो होयो आं हजों आबा सानसुरिमोनखौ जोंथ' गासिबो नोंनिनो फेमिलिबालाय नोंथ' नायखानांगोन ना ओरैबो बोरैथिंबा नायबा मोनथिगौ दा नों बुजिबाय होननानै बास आंनि आइखौबो एसे दुखु होनाङा आरो ना आफा ओरैनोथ' जुरि ममजों थाखाबाय नालाय नोङो जेबो नंला दे सम समल' फैबानो जाबाय जागोन दे आबा बोरो आइयालाय ओमफ्रायो जानोलै आबा अमा बेदर एवनो थांनायानो दाबो सफैला नोंबो आंबो फैनायखाय एसे स्पेसियेल बानायाखै बे मागोनि ओरैनोलाय माथो स्पेसियेल जाबावनोब्रा आबा बेबायदिनोसै आरो नोंमा नालाय जाब जुबनो थेवबो आंहाथ' ओजोंहायबो एसे उदैया जायगा दोननांगोन ना बिथिंजायबो दा उदै बुंनानै थांबाथाय सासेजों देजाखागोनसै आङो नंगौना जुरि ममजों नामा औब्रा माथो सानदों नोमाखौलाय आरो बेबायदि थाबाथ' जेबो नंला मानोना गोदोसो आङो बिराद जेलेस जायोमोनलै नों जे खालि आदा सानजुरि मममोनखौल' अनो खोमा सानोमोनलै आङो बेखायनो एसे हिंसाबो खालामोमोनलां बाट नोंजों थाना मोनथिबाय नों मानसिया बिदिद्रायबो नङा मानोना बयखौबो समान अनो बेखायनो जि जायै जालांबाय दा जायखिया नोंखौ लाभ इउ आफा गैयाबाबो आंनि लाइफआ इनकमप्लिट ना आबा ओमफ्राय नों होनलाय डक्टरनाव थांदोंमोन नो हाथरखि बिहामजोजों औ आफा थांदोंमोनथ' बेखायनोथ' ओमफ्राय डक्टरा मा बुंहरखो जुरियाबो बुंदोंमोन आंनो जायखिजाया मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव लांनांगोन बिहामजोखौ आबा दिनै जे लांदोंमोन आफा रिपर्टआथ' बांद्राय माने नर्मेल फैयासै आरोना मा ओमफ्राय किडनिया बिराद प्रब्लेम जाथारबाय नामा होमबा आबा एसे बेबायदिनो बुंदों डक्टरा आफा अब्लाथ' जोङो औ बेखौनो सानगासिनो आङो दायो नाथाय आबा मोजां बुंलाय मा बुंहरा डक्टरा आं उनाव खिन्थासिगोन दे आफा दिनै आं खर'आनो माने साननो हायाखै बारा मोजाङै नाथाय प्लिज आफा दे होमबालाय सना बिहामजोखौ लाना बांद्राय टेनसन लाबाय थानाङा मोनथिबाय आरोथ' जोंबो गासैबो दंजोबखायोना नोंसोरजोंनो जागोन आफा दे हामथारबाय जावैसो नों सफैबाय थाबनो आंथ' दहायनो फैनो नागिरदोंमोनलै आयै नाथायबा न'आवबो एसे आलासि फैबाय नालाय एसे लेट जाबाय आङो हामाथो मागो दिनफ्रावलाय आलासियालाय फैखागोन आयै माबा थोथोद आयै माथो इन्जुराव आंनि फटकखौ बेबायदि दोनखो दे हानै जावैसो बेफोर गासैबो थुनथुलि आइनि आखल होनबायसोनि मानसियानो मा खालामोथाय एथ' गिदिर फटक लागायना लाबाय आंनि माबाहाय जावैसो हा नों नायनो बिनि एक्टर हो एक्टर औहाय बाबु हा बे लिंसार एक्टर बाबु गैया होमबा बर' फिल्मनि एक्टरा बेखौबो दोनबावोसोमोन फेभरेट एक्टर नालाय दा आरो नोंबो बिनि एक्टर जाबाय नालाय नोंखौनो साइ दोनथारबायहाय बियो नङाबालाय फेभरेट एक्टर नालाय हाबाब लिंसार बाबुखौ बिराद मोजां मोनथारो जोंहाय थुनथुलिया औथ' आरोलै आयै बेखायनो बिनि फिल्म ओंखारबानो नायखायो माथो जोंहा थुनथुलिया मा होनबावनोथाय मानसिखौनो बेनोथ'हाय हा मानसियानोथ' गैयाबाबो नै लांदां सिरिल' जाखाबाय न'आनो ओमफ्राय हा फनखौ हरोना आइया नोंनो औ आयै दहायसो खेबसे हरबावदोंमोन नालाय दसे रायलायबाय ओमफ्राय रायलायनोबो बारा सम मोना नालाय दे जियानो जा जावैसो बे हराब्लाबो आइ थुनथुलि हराबाबो नों हरथार मोनथिबाय मालाय गाव सोलाबा उनाव नुबा हरफिनगोन औ आयै ओमफ्राय नै एसे ओरैनो मागोनि मुङाव बानायबायहाय फिथा लारु जावैसो बेखौनो जादो दे वाव आयै गोथावथार माथो औ नै
आबाद थेख्लाजों आंजों बानायहरबायहाय एसे जावैसो ओमफ्राय एसे गोथाव गोथाव आयै आंथ' जाजोबनोबो हाबावनाय नङासोदां माने न'आवबो जाबोबाय दा थेवबो बेखौ जाबावनोसै आङो हाय जावैसो बांद्राय जानो हायिखौबो जासाबनाङा दे एसे मोनसेसो जाबाबो जागोन आं बुजिखायोना हामा गोदिनावलाय बेफोरबायदि जाखायो वाव आयै थारैनो नों जोबोद स' सुइट खालि नै हां मोनाबा सोरथोनो देनाय जावैसो ओमफ्रायथ' नै आबाद थेख्लाखौ नोंजों जिरायनानै साहा लोंफानो खोन्थादोंमोन आं गैया लामायावसो ओंखारलांलायबाय नायनाय गथ'नि आखलखौ आं बुंबाय बिगुमैजों साहा लोंफाबावाबा होननानै गैया मानिया र' गथ'खौ दे आयै जेबो नङाना जोंहालाय मा थेख्लायालाय थाफाबाय थाखायोआनो आरोबा फनखौबा हरबाय थाबावसो दानबा फैगोन बियो र' बेनोथ' हामा मानि हरलुबाय थायो नोंनोबो बिगुमैनो ओमफ्राय बेलेन्सफोर बिहरबा हरबाय थानाङा जावैसो नोंबो मिथिबाय जागोन दे आयै जागोन दसे जिरायथ'नाय जावैसो आं र' राजाखौ नायना फैनि बाहेरायाव अ दे आयै जागोन दे दा बेयाव थाब्ला बेसेबां एदावसिगौमोन ना बे आंखौ दसेखौनो माने दलद दोनखायामोन दा एदावनायानो लाजाया दा नायनाय न'आव फैबाबो मानसि गैखाय बोरैबा लांदां मोनखायो ओमफ्रायथ' आंथ' थुनथुलिखौबो बुंखादों नालाय सम सम फैबाय थागोन होननानै नायनाय थुनथुलि आं दाबो फैबाय थायोथ' नों गैयाब्लाबो आरो नों फैजासे आं दंना नोंनि फेमिलिजों जेब्लायबो आंथ' जानोनो बारा हालामोन न'आवबो जाबोबाय लोगोफोरनावबो थांबाय दसे दा आइमोननावबो एसेबाबोथ' जानांगोन ना दुखु मोनगोन आइया नङाबा नाथाय बाब थुनथुलि थाबाथ' गैलामोनलै आङो बेखौ फोजोबखायाबा खम जोंखागौमोनलै बे आंखौ उफाय गैखालामोन आङो सासेयाबो आरो फैनायनिफ्रायनो टेनसन लागासिनो आरोथ' ओजों आइमोननावसो थांदों दा बेसेसो गोबाव जाबोगोनबा आइमोननावनो थांथ'थोंसै एसे गोसा बिजि थाबासो सानथ'नाय नङा बियो मेहेरखौल' मा बुंनो आंबो बोरैबा मोनगासिनो आंथ' माबा मोनसे जायोब्ला दाथ' किडनियानो जुदि डेमेज जाबायब्ला आं मा खालामगोन बिदिब्ला आं बासिगोन ना बासिला जाखो ना लासैनो थैलांसिगोनसो आइ हामाथो हारसिं लामायाव थाखो नोंलाय दसे ओरैनो थादोंमोन आं आयै ए हामसाय माब्रै माब्रै जाबोखोबा नोंसोर थांनाया ओरैनोथ' नोंसोर खिन्थालाङासैबो आबैयाबो खिन्थालाङासै दाथ' न'आवसो थांदोंदां बियो ने औ आयै आरो माला सफैगोनथाय आं फन हरथ'वाखैमोन जोंनाव फैनायनिफ्राय बिमानाव थाङाखैबो आरो खेबसेबो दे गाव गोसो जादोंबालाय थांथों दसे ओमफ्रायथ' बिहामजो गासिबो माने मोजां ना डक्टरा जेबो माने प्रब्लेम उसुबिदाथ' बुंहराखै दा आयै आंना किडनियानो मोनसे गाज्रि जाबायनो माने डेमेज जाबाय बुंदों मा नोंनि किडनिया मोनसे डेमेज जाबाय औ आयै माने आं मुलिल' जाबाय थाबायना सिगांनिफ्रायनो जानायाव मोजां नायासै हामगोन साननानै ए बिहामजो मा बुंखो नों बेफोरखौ औ आयै नायजानायावबो एसे लेट खालामबाय नालाय बेखायनो दा रिपर्टआव आंना मोजां फैयासै बेफोरबायदि किडनि गाज्रि जानायनि फैबाय आयु बिहामजो दा आरो बेफोरबायदि निउससो खोनाबावबाय बे मोजां सानफोराव बिदिबाथ' मेहेर आबैयाबो खम दुखु मोनगासिनो बियो बेथ' दुखुजोंनो मा जाबायलै आयै आयु हाबाब बिहामजो मोनसेनि उनाव मोनसे माबा माबि खोनाबाय थायो माथो जोबनोनो थाङा आरे नाथाय माबाफोरथ' सलिउसन थागोन ना बिहामजो डक्टरा माबाफोरथ' बुंहरदोंदां अपारेसन खालामनांगोन बायदि बुंदों आयै औ जोंबो बेफोरखौ बारा मिथिनो लाङा जायखिया मोजांनिफ्राय मोजां डक्टराव लांगोन बिहामजो नों जेबो जाया जों दङ ना गासैबो बे सोराङाबो दाबो फैलाहाय न'आव मानो बहा थाङो बियो दहायबो फन हरगासिनो आंखौ मा र' फैथोंल' बे न'आव बिहामजो दुखु जानो नाङा दा आबा मेहेर फैबा मोजां रायलायगोन आङो आरोथ' बे हायाब्लाबो जों गुबुनावबाबो लांगोन नोंखौ जागोन आयै आरे नोंसोरबायदि नावसो बेफोरबायदि बेरामा जानांगौ जोंफोरनावनो जाबानो जायो जानो नालाय जोंहा जाहैबाय संसारखौ खावसे नुखाबाय दा नोंसा जागायजेननायसो आंनि फिसाफोरनावल' मानो बेफोरबायदि मोनसे जायो हाबाब दाथ' माथो खालामबावनो आयै आंबोथ' आरो सम थानायावनो मोजाङै खिन्थाना लानो रोङासै नोंसोरनोबो थांखांनाय समखौबो बहाथो मोनफिनबावनो दे दा मोजाङै मोजां बेखौ फाहामथाय लानो जोङो नाजानांसिगोन एसे उसुबिदाफोर मोनबाय बायदोंबा थां बिहामजो नों आराम रेस्ट लाहैथां खामानिफोरखौ सिन्था खालामनाङा नोङो नङा आयै बास एसेल'सो कमजरि मोनगासिनो आङो आयै फिसालाय ओमफ्राय बे ममालाय माथो जाखोब्रा मानो दाबो बेदर एवनायानो फैनो रोंला ओइ आयै जादोंना जायाखैब्रा बेदरा आंहाबो थांफिननांगौ ना
फाग्लियाबो मा खालामबाय थाखोब्रा बेदरल' एवनायानो एसे गोबावनालै ओमफ्रायथ' आफा नोंलाय दस्रा नाम्बारजोंसो फन हरबाय थायो नामाब्रा आइनाव मा दस्रा नाम्बारजों हरलाबायनोब्रा बा हरबालाय आं आंनिजों हरखागोन ना बेनोथ' होमबालाय सोरजों एथ' गोबाव रायलायबाय थायो बे बिजिलायबाव माने आं हरबानो दाना वेटिं मोनो दाख्लिनिफ्रायनो दहायबो बुंखांबाय आङो थोद जानोलै आबा आंबो बारा मोजां मोनथिला SMS खालामनायाबो खम जाबायथ' आंनाव साला बेलेग चेक्रावसो दं नामालै आइयाबो बेबायदि बैसोआव लाजिनांगौलै आइयाबो आं जुदि मोनफ्लांनांगौबा ना मा जाखो आबा जेबो नङा आफा दाबायदियाव बेबायदि खोनाबा आंनि बिमाखौ थोद आं हले जाहा बुंजायालै जुदि आं जाहा खोनायो जुदासो मेरनाबो खाथार गैखाया मा जामारखो दाबो सफैला सोरजोंबा फनसो रायलायगासिनो नामाब्रा ओंखाम ओंख्रि संनाय मानि बिसासबो गैयालै दाथ' बेवहायबो हारसिंसो बाव आमाय थाबालाय मा बेथ' फात्ता गैयाना आफा नों आइनाव फन हरबाय थालै खोथा गैयाबालाय मा हरनोब्रा बा हरगोन सम सम रायलायथारनांगौबासो हरो आङो नङा हरबायानो था नोङो एकदमबारे बयफ्रेन्ड बायदि हरबाय था आइया गथ'आलाय मा जादों बेलाय आयै दाबो जाया नामाब्रा बेदर एवनायानो जाबाय र' आदा ओमफ्राय सोरां मा जाबाय बेलाय थाबखौनो फैया माबा दहायनो थांदों नोङो मा खालामबाय थाया बेबायदिबा फैजानाय नङालै आंजों आयु दिनैलाय माथो बिफा फिसा सानैबो जमा फैखोब्रा नै संनाय खावनायखौबो आं सा साज्रां बानायाना आदा आरोथ' मागोनि नामाव एसे माबा माबि बानायदोंमोन आंबो बेखायनो एसे गोबाव जाबाय आरो एसेयानो जायोलै आयै हजोंबो एकदम मेथाइ सेथाइ माबा माबि दंजोबो थेवबो ना आदा न'निया आलदा आंनिया हजोंना आलदा हजोंना आलदा माथो एसे गोबाव खालामफालाय गोबाव जाला सोरां माने जोंहा सासे मावग्रायाबो गैयाथ' मागोनि न'आवसो थांदों नालाय दा सासेल' दङ बेथ' बारा मोजां रोङा गोदानसो लाखिनाय नालाय नोंनो मोजां रोंजोबखायाबा बेबायदि लाखिनांगौनि गोनांथि गैयाना हारसिं मावजोबनो हायो नङाबा जाम्बा बेफोरखौलाय मा बुजिनो नोंलाय सोरां आंहा बेयाव रावबो गैया माया एकदम हारसिं सोरजों रायलायगोन सोरजों मागोन जायोना मावग्राफोरजों एखनबा सम मोनबा रायलायो बिदिनो बरिं मोनबा टेनसनाव दायो आंबो फैखासिगोन ना हाथरखि बेबिजों नोंहामजोजों बेखायनोथ' थाब फैदो आरो मा आदा आंथ' नेगासिनो था नोंसोरखौनो र' थाबैनो फैसिगोन जों ओमफ्रायथ' सानैबो बिफा फिसा बेदरफोरा थाब थाब जानानै थाब थाब थांदो दे बा थांजानोबो लुगैनो हाथारला नामा बेलाय थोद आयै सोरबा फैनांगौसो दं ना मायो माथो जाखांबानो थाब थाब थांदो बेलाय आबा नोंबो मा सानो माने हनै बैना सोरांना लेट जाबायना दा जुलिया खें खें जाया होमबा नोमाया आंथ' फैजानोसो बायोहाय दाना एकदम सासेयाबो आंखौसो बदनाम खालामनाय लाङोना बाराखौबा आरो आंनि गोसो थोनाय गोदानाबा बेसेबां अनखायोहाय आंखौ आरो बे सोरां फेमिलि गोनांखौलाय मानोब्रा उसुबिदा दे आबा फैदो अमा बेदर जादो एसे आरोथ' दाउबो दङ सोरां ओमफ्राय मागोनि एसे बिदिनो फिथा एन्थाब दङ आरो जादो एसे सानैबो बिफा फिसानो ओमफ्राय थाब थाब थांलायबानो जाबाय आरो ना सानैबो बिफा फिसानो आयै थाब थाब थाङो नै आबा नोंना हाथरखि बेबिया गोसोखांगोन ना बाराखौबा मानो दाबो सफैया न'आव बेफोरबायदि सानलाय लांगोन आच्छा बेनोलाय आं फन खालामबानो जाबायना खिन्थाहरबानो मानोलाय बिदि थाब थाब थांनो नांगौ आबा मालाबा जमा फैफिनखागोन ना नोंसोरलाय आरोलाय बिदिनो फैखासिगोनबा न'आव दे होमबालाय सोरांनालाय उसुबिदाखा जुलिया दा बेलेग सानलायगोन नङा होमबा बेखायनो आरो मा दे आरो एसेबां बुजिबायबालाय नोङो आसोलै दाना आंनि आइयाबो जोंखौ माबायदि थांथिनोलाय एखनबाथ' आबा थांथ' नाङा थांनो मोना जालायोमोन आंनि हाथरखि बेबियासो गोसोखांबावगोननो ओमफ्रायथ' बेखौ दिनै साननो रोंलायथारबाय आंनि बिमाया दे फैदो आबा मैये दिनै गुमिया हर थालांबा हामगौमोनलै ओमफ्रायथ' गुमैनि फना जि दामि जा मोजांखालै ओमफ्रायथ' दाख्लै मोनसे गेम डाउनलड खालामखादोंना बरिया जागौमोन गेलेनो ना दा नङाबा र' गुमैखौ आं हर थालांनो थिनगोन ओरैनो मागो बोथोरखालै ओमफ्रायथ' नांगौबा अमा बेदर हांना होगोन ना दा मोनायाव आबौ गैयाबालाय मा जादों आरोलाय आंनि गुमैया गुबुन बायदि नंखायाना मालाय बायदि आंनि खोथाखौ मानिखायो खोनासंलाय बाबु जोंनावलाय सोर फैखोब्रा येस नोंनाव मोनसे एड्रेससो सोंनो सानदोंमोन आङो माने आं बे जायगायाव गोदानथ' एसे आन्दायनाय मोनदों बे जायगायाव गोदान औ आंकोल ओमफ्राय सोरनि मानसिमोनबा नोङो न'आव रावबो गेदेरफोर गैया नामा माने नोंबा मोनथिगोन ना मोनथिया बाबु अके गेदेरफोरखौलाय मानो आंनाव सोंबानो आं खिन्थानो हागोन ना आंकोल सोरखौ नांगौमोन बे गामिनि मानसिफोरखौ आं मोनथिजोबो ना
ओमफ्राय बिनि नामखौबो एसे बावलायलांबायलां बाबु नाथाय आं जायगानि नामखौ मोनथियो जायगानि नामालाय माथोमोनबा आंकोल नैलै बाबुनि बनायनाय अ सरि आंकोल बाट नों रं साइडजोंसो फैदोंना माने जोंनि गामियावसो हाबफैबाय बेथ' बै जोंनि गामि खाथिनिसो नंगौ नामा ओमफ्राय मा नों दसे आंखौ दोनलांनो हागोन ना बाबु ससे माने लामाखौ देखायहैबानो जागोन दे या वाइ नट आं मानो थांनो हाया जानो ससे थांनो हागोन आं आंकोल थेंक इउलै बाबु दा नों गैयामोनब्लाथ' आं माने बहा सोरनाव सोंनोसो जाबायमोन थुनाय बाबु औ थुदो ससे दोनलांसै आं बैसिम रुलाय बाबु औ आंकोल माबा नोंस्रा न'आव माने न'खराव आरोना सोरबाफोर बिराद माने उसुबिदा जानानै दङ नामा सोरबा थाखा फैसानि बिदिनो प्रब्लेम साख्रिनि माबा माबि थानाय थासारिया थिग नङि माबा मोनसे उसुबिदा जानानै दं नामा बाबु बिदिथ' नाथाय मानो आंकोल नङा माने जुदि नों गोसोब्लाथ' नोंबो मावनो हागोन जोंनाव जि मोजां खामानि दंखायो बाबु जोंबो एसे एनै बेफोरखौ मदद खालामनो हायो नालाय दा बेखायनो गाज्रि मोनाबा सोंनाय जादों आरोथ' जोबोद इजियैनो रांबो खामायनो हागोन फैसाबो फैगोन आखायाव न'नि थासारिफ्रा थिग नङाबाबो लासैनो मोजां जालांगोन बाट बेफोर अफारखौलाय नों मानो होदों आंनो आंकोल बाबु दानि जुगा रांनि जुगसो मिथिबायना गोबां आरो नों बायदि गथ'साफ्रानो गोबां खामायगासिनो दोङो सरिलै आंकोल नाथाय जोंहा बेफोरनि गोनांथि गैया आच्छा दे होमबालाय थ'दो ओरै सिद्दा थांदो दा बैथिंजाय लेफ्ट साइडथिं गिदिंबानो मोनसिगोन आंकोल गामिया बैसिम मोनहैबानो थांनो रोंसिगोन खोमालै बाबु होमबालाय आङो बैथिं गिदिंबाथ' जेबो आन्दायनांगौआनो गैखाला माने लामाया ओरै सिद्दासो थांखाबाय नालाय थुनाय बाबु एसे आन्दाय साबावनो गियोला आं बोरैबाबा आन्दायलालै आंकोल मानो आन्दायनांगौ जाखो आयु थुनथुलि साख्रि होनबाबो खम मुस्किल नङालै एसेबां गोरलै नङा इदि नङा जेसेबां जों सानो ओमफ्रायथ' साख्रि मोनबाय लाइफआबो सेट जाबाय जेबो टेनसन गैला बिदिबो नंखाया नाथाय खस्थ'आथ' दङ बबे खामानियावथ' खस्थ' गैया देनाय बेबो मोनसे दा बेफोरजों जुजिनो हालांबासो लाइफआवबो दावगालांबाय थानो हागोन दा नङाबाथ' बुरै जागोन दै दा थेवबो एसेबां गोजानाव फैनांबाय न'नि मानसिफोरनिफ्राय माने आइमोनखौबो नागारनानै ना नाथाय गोसोखौबो बोरै बुजायलायखो बिराद मिस खालामफ्रांबाय थायोलै बिदि थाफेराबोमोन नालाय बेखायनो दा गोसोबायदि न'आवबो थांनो मोनथ'ला गोसोबायदि फनबो दांनो मोनथ'ला आरोना रायलायबाबो एकदम रायखुमानाय बायदिसो रायलायनांगौलै दाना जाबावनो आरो थुनथुलि नोंनि लाइफआनोथ' जेरैबो जारला दा न'आव थाबायथ' देवानि मानसिमोन आङो सुन बेरायग्रा दाथ' आरो बिदि गैथ'ला दे एसे सिरियास जाथारबायना नोंनि लाइफआ नाथाय बेफोरबो दसे समल'सो दा एसे खस्थ' मोनगोन फार्स्टआव नाथाय थुनथुलिया फोथायनाय दंखायो गासैबो लासैनो थिग जालांगोन होननानै गैया सानजोंबो दसेल' रायलायनो मोनबाय मालाय खम इन्जय खालामगासिनो खोमा बिसोरो पार्टि जागासिनो ओमफ्रायथ' सानमोना जोंनि फेमिलिया आइमोना जोंहा राजा थिग्लामोना बा थामामलै नोंसिनि लाइफआनो नोंसिनि दिनथ'सै आरोना थुनथुलिना गैथ'ला नाथाय आच्छा बे एसे गिदिर माने थामाम ओरैबायदि सैथान क्रिमिनेलफोरखौ हमनो लुगैसोबायलां आफायसो बेफोरबायदिजों सौग्राव थादे आङो हलेबा आं हमखाथारगोन थुनथुलिया हले बेफोरखौ मोजांसो मोनखाथारोलै खेबसे स्राय सोरखौबा फरायनो लुगैबाय आङो बेफोरबायदिनो बेफोरनि थाखाय आं नङाबा मानोथो जइन जाफैदों आंलाय खायसे ओरैबायदि 2 नाम्बारनि खामानि मावग्रा आइननि बेरेखा मावग्रा सुथुर मानसि माने बे गाज्रि खामानिफ्राव लिंक थाग्राफोरखौ हमनोथ' नै बे थुनथुलिया फैबायना बावखाला र' ओमफ्राय एकदम स्पेशल मिशनाव थांनो मोनसिगोन आं हाबाब दाना मोनसे जायगायाव थानानै माला सोराङो माला मोनायो जेबो फात्ताखौनो मोननो नागिरलायलालै मोनायावबो आरो लेट उन्दुनाय जाथारोब्रा उन्दुनोनो बारा ओंखारलायलाङा दे आरो दिना लासै बिदिनो बारलांसिगोन आंनाबो ओमफ्रायथ' आं खस्थ' खालामबासो आंनि फेमिलिखौबो एसे नायनो हागोन ना आङो बेखायनो थुनथुलिया गोसोखांबाबो आरो न'नि मानसिफोरखौ गोसोखांबाबो बारा एकदम लोरबां दुरबल खालामना लायालै गोसोखौ जेरावबो थैज्य होनायाबो दङ आंनाव आरो आं जेराव थाङो बेजोंनो एडजास्ट जानोबो सोलोंखायो आङो बेनोथ' लाइफफ्रा गोदानबो एसे नायनांगौ ओइ थुनथुलि नों मा हारसिं बेयाव रायलायबाय थाखो आं बिदिनोखा मानसियानो
आरोथ' एसे गोसोखांदोंमोनलां न'नि मानसिखौ मालाय मागोनि खम इन्जय खालामगासिनो बियो ना औ गोसोखांबालाय मा जाबावनो जोंहाथ' आरो डिउटियावसो दङबा ओमफ्राय नों गोसोखाङो आरो आंबोथ' गोसोखाङो नाथाय जों आरो बहा गोसोबायदि थांनो मोननो औलै बेबो मोनसे जारला ना जेबो नंला दे ना जोंबो एसे इन्जय थानोसैब्रा लोगोजों लोगो न'आव थांनो मोनाखै मा जाखो दिनै आंनो नोंसोरखौ फुर्ति खालामना दोनगोनलै ओरैनो आंनि गोसोआबो फुर्ति जाबाय नोंसोरखौबो हेपि खालामफागोन आं दै ओमफ्रायथ' ना आं बिराद गावलायनायनोसो लुगैगासिनोलै सोरबा एकदमबारे क्रिमिनेलखौ खाथियाव मोनबा हो आयौ फाग्लि बिदिथ' मोनलाबायाना थेवबो आंहा गोन गावनायाव ना एकदम बिराद इन्ट्रेस्टेडखा गोदोनिफ्रायनो बाबरे आरो नोंनो उन्दुनाय टाइमावबो सल'बाथासो खिन्थाबावसिगोन आङो मोजां दंखायो आंनाव नोंजों थाबाय होनबाथाय ना थुनथुलि ओरैनो डिउटि टाइमावथ' नङा फ्रि समावब्रा मानोना आंथ' डिउटि टाइमाव जेबोखौनो बिसोर बाहेरानि माबाखौ खालामखायाना डिउटि नालाय डिउटियावनो थागोन आंहा डिउटिनि खामानिखौसो नायो गोसो होयो आसोलखा नोंबो थुनथुलि दिनै आसोल नङाबा जायो दानि जुगाव दे होमबा सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो फोरमायहरलायदो लोगोसे आरो लाइकखौ होनो बावाबानो जाबाय सनामोन एकदम भइस होयैनो गारामायानो बारा मोजां जालायलाङासै आरोना जायखिजाया बयनिसिमबो मेयानिफ्राय लाभ इउ दे अब्ला मेरा थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों जेबो प्रब्लेम जायाबा आरोना